बेजों लोगोसे आं दा एसे सोंबावनो लुबैदों आदसा जोंनि गेजेराव हिनजावसा आरो हौवासा बिसोर जोंनि बर' समाजाव हिनजावसा आरो हौवासा बिसोरनि फरायफुनायनि गेजेराव नोंबो बेखौ बांसिन हिनजावफोरखौ ना हौवाफोरखौ बांसिन आवगायनाय नुनो मोन्दों एसे बुंनो हागोन दा ओरैनो आं दहाय बुंनाय बादि आं उत्तराखन्डआवहाय बेखिनिखौ नुदों जे बिसोरो ओरैनोथ' बांसिनानो मिथिखायो जेन'बा नर्थ इण्डिया आरो माखासे साउथ इण्डियाआवहाय माने फिसा हिन्जावफोरखौ बिसोरो मोननोनो गोसो गैखाया लुबैयाबो हास्थायाबो बिसोरो जेब्लायबो बिसा हौवाखौ मोनजाबाय थानो लुबैयो खिन्थु बेयावबो गोबां सोलायनायखौ आं नुदों आरो 2014-15नि घटना बियो आं बेवहाय थांनानै नुबाय प्रत्येक क्लासरुमावनो आं बेखौ गैयाबाबो मास मोनसेनि बारा जादों आं स्टाडि खालामनाया स्रोद-स्रोदनो हिन्जावसा गथ'फोरनि फरायनाया साबसिन ना हौवासा गथ'फोरनि फरायनाया साबसिन दा बेवहाय आं बेखौ नुदों माने बिसा हिन्जावसा गथ'फ्रा बांसिन माने फरायनायाव फार्स्ट सेकेन्ड बेबादिखौ आं नुदों आरो बेयाव दा बेजोंनो आं बेखौ नुबाय मा होमबाथ' नर्थ इण्डियाबो सोलायबाय बिसोरो ओरैबायदि फिसा हिन्जावखौ मोजां मोनसै माने घर की लक्ष्मी होननाय बादि आरो बेबादि ओमफ्राय जोंनि बिथिङावथ' एसे माने हिन्जावफ्राबो मोजां न' डाउट ओरैबायदि मोजांखा बिसोरो खिन्थु आं क्लासाव जेबादि एटेनसन होनायखौ नुयो हिन्जावसा गथ'फ्रा बांसिन गोसो होयो आरो क्लासरुमफ्राव जेरै टिउसनाव थांनायफ्रावबो माने हिन्जावसा गथ'फोरखौ बांसिन थांनानै ग्रुप सोलोंहैनायखौ नुयो नाथाय रिजाल्ट खालामनायाव माने न' डाउट हौवासा गथ'फ्राबो बिराद मोजां फार्स्ट सेकेन्ड नैबेबादि माने हौवा आरो हिन्जाव बेबादि कम्पिटिसन जानायखौ आं नुयो आरो ओरैनोथ' जोंनि नर्थ इस्टआव फ्राय फिसा हिन्जावफोरखौ बिराद मोजां मोनखायो अनखायो जथेस्थ' नाथाय मेट्रिकनि रिजाल्टखौ जाखिनि प्रत्येक बोसोराव नायो आङो निउसफ्राव माने मालाबा हौवासाफोरनिफ्राय फार्स्ट टप 10आव गाखोयो हिन्जावसा गथ'फोरनिफ्राय टप 10आव गाखोयो नायनोसै देग्लाय बोसोराव सोर टप 10आव गाखोयो हौवासाफोर गाखोयोना हिन्जावसाफोर गाखोयो खिन्थु बियो ओरै कम्पिटिसन बादि जायो आरो नर्थ इण्डियाआव नाथाय आं टटेलि सोलायनायखौ नुदों आरो गुस्लायनायखौ दा हिन्जावसा गथ'फ्रा बिराद एडभान्स बिसोरनि गेजेराव हिन्जावसा आरो हौवासाफोरनि गेजेराव बांसिनखौ बबेखौ गोजौसिनाव नुदों हौवासाफोरखौ ना हिन्जावसाफोरखौ जोंनि बर' समाजनि गेजेराव जोंनि बर' समाजाव फ्राय कम्पिटिसन जायो आरो हौवासाफोरनिफ्रायबो थाङो हिन्जावसा गथ'फोरनिफ्राय थाङो खिन्थु हिन्जावसा गथ'निफ्राय गैयाबाबो 10%सोखौ एटेनसन होनायखौ क्लासरुमाव बिराद गोसो होनाय बेखौ नुयो आरो साबसिन खिन्थु हौवासा गथ'फोरनिफ्राय एसे लुखुर लाखार माने डिसट्रेक्सन जानाय बायदि मैयाखौ बिराद गोबां नुनो मोनो आरो दा बिनि मादावहाय माखासे आं बेखौ एसे स्टाडिबो खालामदों न' डाउट आं थब्ल'नानै नायदों माने हौवासा गथ'फोरखौ अननाय स्टाइलाबो एसे आलादा रोखोम जायो आरो जेरै हमनानै ला एग्जाम्पल न' साखाथियाव जेनेबा बार्थडे पार्टि जादों बा बायदि मैया प्रग्राम जादों दा बेवहाय बिमा बिफाया अननायजों बुंगोन सासे हौवासा गथ'खौ ओइ आफा दा थां दे नोंहा फरिखा दङ मोजाङै फराय अलरेडि सहैबाय बियो बिदि बुंबा माने थांनो थोननायसो जायो खिन्थु हिन्जावसा गथ'फोरखौ माने अन्थाव बिमा बिफाया बुंगोन मा आइ थांनो नाङा दे नोंहा फरिखा दङ बे हिन्जावसा गथ' ओरैबायदि अन्थाव बिमाखौ मानिनानै बिसोर खोनासङो दा नैबे मानिनायनि बेलायावबो हिन्जावसा गथ'फोरखौ साबसिन जानायखौ नुयो आरो दा हौवासा गथ'फोरखौ दा थां होनबा थांनो थोननाय बादि जायो बेबादिखौ आं नुयो थिग बेबादिनो आं क्लासरुमाव 19 बेबादि जेब्ला 9आव बा 10आव हाबोब्ला नैबे मरेल लेसनखौ आं बेफोरबादि इनक्लुड खालामनानै होयो आरो बेनिफ्राय दा जों खोनानो मोन्दों हिन्जावसा आरो हौवासाफोरा जोंनि गेजेराव दा नोंगौ मालाबा हिन्जावसाफ्रा आवगायदों मालाबा हौवासाफ्रा आवगायदों बिदिनो बादायलायनाय कम्पिटिटिभ जागासिनो दं आरो मानिनायफोरनि गेजेराव बांसिन हिन्जावसाफ्रा जेरै बिमाफोरनि खोथाखौ मानियो जानांगौ जोंनि गेजेराव साफा सानै अख्रा गथ' हिन्जावसाफोरबो थानो हागौ बेबायदिनो बिसोरनि गावसोरनि गोसो बादि मावग्राफोर थानो हागौ दा बेजों लोगोसे आं जोबथानायाव बेखौ सोंनो लुबैदों बे मोनसे जों आं गोनांथार दा जोंनि नर्थ इस्ट इण्डियानिफ्राय एबा जोंनि आसामनिफ्राय बेबायदिनो मोनफ्रोमबो न'खराव नङाब्लाबो दाब जाय न'खरनिफ्राय गोबां न'खरनि हालोद एबा माखासे गाज्रि कन्डिसन दा जोंनि गथ'फ्रा सोरबा फरायनो लुबैदोंमोन फरायफुनो हायाखिसै न'खरनि गाज्रि कन्डिसनाव दा बेनिफ्राय आदसा जोंनि गथ'फ्रा फरायफुनाय गथ'फ्रानो हिन्जावसाफ्रा एबा सोरबा हौवासाफ्रा गोजान जायगाफ्राव जेरै खालांनाय एबा सोरबा रुवाथि थाहैनाय सोरबा खामानि मावनो थाहैनाया आदसा बेफोर आरो थांनायनि उनावहाय बिसोर गोबां गाज्रि कन्डिसनाव गोग्लैसोनो थाखा फैसानि लबाव बेफोर गाज्रि जाथायफ्रा बबेनिफ्राय जाबोदों बेखौ एसे बुंनो हागोन ना
मानि थाखाय दिनै बेबायदि एसेग्राब जोंनिल' नङा आदिबासि सावथाल जोंनि ट्राइबेलफोरनि गेजेराव दिनै बेबायदि फरायफुनाय गथ'फ्राबो फरायनायखौ ज्राब गारनानै गुबुन जायगायाव फरायनो थांनो नागारै बिसोरो खामानि मावनो थाहैनाय सासे मोजां गथ'आबो जेरै केरालाफ्राव बेंगालरफ्राव शिलंफ्राव सिलिगुरिफ्राव आरो थाहैनो गोदाव सोरबा बायदिसिना जानानै सोरबा गाव गावनि देहाफोरखौ फानग्राबो जाहैनांनाय बिदिनो बायदिसिना जाथायाव गोलैनाय बेफोरनि सोमोन्दै एसे होबथानो हानायनि राहाफोर बिसोरखौ माबानो एसे बुंनो हागोन ना देनाय ओरैनो बियो बिराद गिदिर कारेन्टआव सोलिबोबाय थानाय बिराद इस्यु आरो बे बिराद गिदिर इस्यु जानानै दङ बियो न' डाउट माने अनलि बर' बे नङा गोबां आदिबासि समाज ओमफ्राय सान्थालि समाज बा जोंनि ट्राइबेल समाजाव बे बिराद सोलिनानै दङ आरो दा बेवहाय आं मोनसे खारनखौ डाइरेक्टलि बुंगोन आरो मा स्कुल ड्रप आउट जानानै दस्रा जायगायाव माने स्कुल फरायनाय हेरिनायफ्राथ' गैखालिया ड्रप आउट जाबाय खिन्थु नांलाय खमलायबो जायो एक्जेक्टलि मा खारनाव बेबादि जादों एक्जेक्टलि बेखौ थब्ल'नानै नायोब्ला मिन्थिगोन जे बिसोरनि एक नाम्बार प्रब्लेमानो जाहैबाय पार्सनेल प्रब्लेम आं दहाय बुंनाय बादि बिसोरो स्कुलाव माबा मोनसे बिदि दखा जादों माबा बधय रमेन्सनि प्रब्लेम ओमफ्राय सेकेन्ड बाराव आं माखौ नुदों होननानै बुङो फेमिलि प्रब्लेम न'खरनि प्रब्लेम न'खराव ओरैबायदि प्रब्लेम फैसा थाखानि प्रब्लेम बिमा बिफा गोरोबलायनाय गैया दा बेवहाय गोबां गथ'आ मा खालामगोन बेलाय माने ओरैबायदि टेनसनाव थागोन डिप्रेसनाव थागोन मा खालामगोन मा मागोन दा बिदिनि बेलायावहाय बिसोरो बांसिनानो माने ड्रप आउट खालामनानै बिदिनो गोजानाव थाहैनाय बिदिनो बेबायदि आरो दा बेफोर खार'ना बिराद साननो गोनां आरो बर' समाजजों लोगोसे गुबुन समाजावबो बेबायदि जानानै दङ आरो एक्सुवेलि बेखौहाय बिमा बिफाया बिराद हेन्डेलिं खालामनाया गाहाम खारन जों स्कुलाव स्टुडेन्टसफ्रा गैयाबाबो 6 घन्टा 7 घन्टाल'सो थायो गथ'फ्रा बिनि बादै जोङो सोलोंनांगौखौ सोलोंबाय फोरोंनांगौखौ फोरोंबाय बिनि बादै बांसिन बिसोरो न'खरावसो थायो बेखायनो बिमा बिफायाबो बेखौहाय एसे खेल खालामनानै एटलिस्ट टिचार्सफोरजों माने टाचाव थानांगौ आरो जायनि थाखाय गोबां स्टुडेन्टसफोरखौ आं बिदि कारेक्सन खालामनानै बेबायदि एसेबाबो सिदा लामायाव लाबोनो हानाय आं हादों आरो एसेब्लाबो दा बेखिनि बेलायाव स्टुडेन्टसफोरखौ मोजां खालामनायाव अनलि टिचार्सफोरल' नङा माने बिमा बिफाहाबो बेहाय मोजां माने कपारेसन खालामलायोबा बेखौ खालामनो हायो जेरैहाय हमनानै ला आंहा गोबां एक्सपिरियेन्स दङ जेनेबा बिदि न'खर प्रब्लेमाव आंबो बेबायदि एक्सपिरियेन्स मोनदों आरो मा कलेज लाइफआव आङो बिदिनो खुनुदिन माने ओरैबायदि न'खर सामफ्रामबो नांलाय खमलाय न'खर ओजों अखानायै आंनि फरिखा आं लजिं थादोंमोन आरोना दा बेवहाय गोबां न'खर प्रब्लेम फरायनाय लिरनाय गथ'फोर दङ दा बेवहाय मा फरायगोन लिरगोन आंनो खुद खस्थ' मोनफादों दा बेवहाय आङो अलरेडि एक्सपिरियेन्स मोनखानाय नालाय ओंखायनो सानोमोन मा बबावबा क्लास 8, 9, 10आव जुदि अख्रा स्टुडेन्टसफोर दङबा आं बिसोरखौ डाइरेक्टलि इनडाइरेक्टलि बिसोरखौ हेन्डेलिं खालामो आरो रावबो गोसो जानानै सोरबा गथ'आ माने बिदि अख्रा जाया बोराबा बेहा निस्सय माबा मोनसे खारन दङ आइदार फेमिलि प्रब्लेमनि जुनै बेबादि जादों नङाब्ला पार्सनेल बिदिनो लाभ प्रब्लेम बेफोरबादियाव बिदिनो गथ'फ्रा हेन्डेलिं खालामनो नैबे जिनिसखौ मोननै जिनिसखौ मोनगोन आरो दा ब्रादार दैमालु सोंनाय बादि जेनेबा मा खारनाव बिदिनो बेंगलरनो हेरिनो बिदि थांनायानो एक नाम्बाराव जाहैबाय बिसिनि पार्सनेल प्रब्लेमा फेमिलि प्रब्लेम फैसा थाखानि प्रब्लेम ओमफ्राय बिसिनि बिदिनो लाभ बिदि रमेन्सनि प्रब्लेम आरो बेखौ नुदों आरो आङो अब्ला जों दा गोनांथार बाथ्राखौ जों सावरायगासिनो आरो खोनागासिनो अनजायग्राफोर जोबनायाव आंबो बेखौ बुंनानै हामबाय होननानै फोजोबनो लुबैबाय नंगौ जोंनि माखासे अनजाग्रा अनजालि आरो अनजालि गथ'फोर दं न'खरनि गोबांथार बिमा बिफानि माखासे आरो बिसोरनि बेकग्राउन्डआव गोबांथार जानो हागौ सोरबा बिमा बिफाफ्रा फिसाफोरनि फरायनायखौ मोजाङै जाफुंहोनो हायियाव एबा थाखा फैसा गैयियाव सोरबा न'खराव गोबांथार खस्थ'जों खामला मुजिरा मावना जाग्राफोरबो थानो हागौ एबा सोरबा बेबायदि न'खराव गोबां लोंनाय जानाय फेनायजोंबो न'खराव जेब्लाबो फिसाफोरनि फरायनायखौ हेंथा होबाय थायो गथ'आ मोजां फरायनो सानो नाथाय बिमा बिफा लोंनाय जानाय फेनायजोंनो न'खरनि धोन सम्पति सिलिंखार जानायाव गथ'आ गोबां दुखु मोनो आघात मोनो जायनाखि बे गथ'फ्रा फरायनो सानब्लाबो हायियाव सानफ्रोमबो बिफाजों बिमाजों रायजाबाय थानायाव दिनै बे न'खराव गोजोननाय गैयैयाव आरो बिसोरबो गोजोननायखौ मोननो लुबैनानै बिसोरबो थांखि लायो आं न'आव थानाया गाहाम जानाय नंला मालाबा बिफाफ्रा मालाबा बिमाफ्रा रायगोन नों न'आव थानो नाङा थां नों बायदि फिसाखौ नाङा
बिमा बिफाफ्रा गावनि फिसाफोरखौ साव होयो गाज्रि बुङो जायनि थाखाय दुखुआरि दोखारजों सहायनो हायिनि थाखाय फरायनायखौ ज्राब गारनानै गोजाननि हाजोआ जेरै समायना बेबायदिनो नाथाय खाथियाव थाङोब्ला जेरै अन्थाइ हारां हाथां हाखर हाला बिफां लाइफां बेबायदिनो बै गोजाननि जायगायाव थांनानै आङो गोजोननाय मोनहैगोन साननानै रां खामायनो लुबैनानै बिमा बिफानि रायनाय बुनायाव न'खरनि गाज्रि बेकग्राउन्डखौ बिसहायनो हायैयाव सोरबा गोबां गथ'फ्रा जेरै केरालाफ्राव सोरबा बेंगालरफ्राव सोरबा सिलिगुरिफ्राव गुबुन गुबुन जायगायाव थांनानै दिनै गोबांथार जों जाथायफोर जाबोनाय सोरबा मोजां जिउ खांदों सोरबाबा बेबायदिनो मिसनाव थाहैनो होनना बुंदों नाथाय बिसोरनि जिउ देहा सोलेरखौ जों खोनानो मोनो गोबां दुखु जेंनाजों सोरबाबा देहा फानग्राफ्राव गोग्लैना दंहैयो सोरबाबा बेबायदिनो गोबांथार बायदिसिना सोरबा फिसाय गोनांफ्राबो थाङो बिसोरबो गुबुनजों आरो सोरबा बिसि गोनांफ्राबो थाङो बिसोरबो गुबुनजों बेबायदि जेंनाफोरखौ जोङो दासिमबो बे अलखद बोथोराव जों नुगासिनो दं बेनिखायनो जोङो गासैबो फोथायारि सुबुंफोरनिसिम आं गुरै खावलायहरो जोंनि गेजेराव जाय आलासिजों नुजाफैनाय माखासे बेकग्राउन्ड बेफोरनि सोमोन्दै जोंनो खोन्थादों जोंनि न'खरफोरखौ गोजोन आरो सान्थि लाबोनो अनलायनायाव फैनांगोन आरो जेरै गथ'फ्रा जेरै आं मोनसे जायगायाव मोनसे पारिसनिफ्राय खोनानो मोन्दों मोनसे पारिसनि सिङाव साब्रै फिसा हिन्जाव दं बिफाया सानफ्रोमबो जौ लोङै लोङै न'खराव बिनि गथ'फोरनि फरायनाय लेखाफोरखौ सावजोबो सानफ्रोमबो बिनि फरायनाय टेबोलफोरखौ जोख्रांथि खालामो थां नोंसोरो गाज्रि गाज्रि रावफोर बांनानै गावनि फिसाफोरखौ दुखुयो साब्रैबो फिसा हिन्जाव जागारनाय गैयै जागारनाय फिसा हिन्जावफोर गोजा थां नोंसोर बहा थाङो गाज्रि गाज्रि रावजों बहा खारस'नाय फरायनायखौथ' बिसोर बहा थुलुंगा होनो लोंनाय जानाय फैनायजों नाथाय बेबायदि बिमा बिफा जायाजासेनो जोंनि गथ'फोरखौ मोजां फोरोंनायजों हायाब्लाबो खामला मुजिरा मावनानैब्लाबो गावनि फिसाखौ गेदेर खालामोब्ला नोंनि न'खरा गोजोन न'खर जागोन बेनो जोंनि हास्थायनाय जों दिनै बे जति प्राइम मिनिस्ट्रिजों लोगोसे आरोबाव मानगोनां आलासियाबो जोबथा नोंथांनाव मोजां न'खर मोजां जानो थाखाय खावलायहोनायजों लोगोसे जोंनि दिनै बे जों मोगा मोगि सावरायनाय बाथ्राखौ जों फोजोबबाय जोबथानायाव सारा अननानै बे गासैखौबो खावलायहरनायनि गेजेरजों गथ'फोरखौ रमान्सआव थाग्राफोरखौ फरायनाय गथ'फोरखौ आरो बिमा बिफाखौ गासैखौबो थुलुंनाय आरो खावलायनायजों लोगोसे जोबथा खावलायनानै फोजोबनो थाखाय आं बिथांखौ खावलायबाय दे गोजोननाय थाबाय ब्रादार दैमालुनिसिम आं बेखौल' बुंगोन आरो टाइम फर एभ्रिथिं बयनिबो थाखाय गासैबोनि थाखाय सम दङ दा बेवहाय फरायनांगौखौ फरायग्रो ओमफ्राय बिनि उनाव ओरैनोबाबो अट'मेटिकलि जाखायोखा बियो सासे हौवानि थाखाय सासे सिख्लाया थाखायो सासे सिख्लानि थाखाय सासे हौवाया थाखायो हांखुर जानो नाङा आरो बेखायनो क्लासरुमाव आं 9-10आव बा 8आव बिदिनो बुङोमोन बिहाइन्ड एभरि साक्सेस देयर इज ए फलोवार बे गोसोआव लानो गोनां गासैबो स्टुडेन्टसफ्रा माने बिहाइन्ड एभरि साक्सेस देयर इज ए फलोवार नों साक्सेसल' जालांबाय था फरायनायजों लोगोसे साक्सेसआ फैबाय थाखागोन जेब्ला सम जागोन बैसो जागोन आं बुंखायो एबाउट 10 होनदो माने उनजों नाहरदो नोंनि उनाव गोबां मोजां मोजां फलोवार्सफोर दङ बिनि लाइनाव जत मोजांसिन दङ नों नांगौबा बेखौ चुज खालामनानै लानो हायो समजों लोगोसे खिन्थु बिनि सिगां फरायग्रोनांगौखौ फरायग्रोनो हायो लिरनो गोनांखौ लिरग्रोनांगौ बिमा बिफायाबो जथेस्थ' गोजोननाय दङ आरो बेवहाय दा बेखिनिखौनो आं बुंगोन आरो बिहाइन्ड एभरि साक्सेस देयर इज ए फलोवार हामबायसै बे समाव आंबो जोबथा बेखौ बुंनानै फोजोबबाय दानि बोथोरा मबाइलनि जुग बेखायनो सासे फादारा मोनसे बाथ्रा बुंदों सोरबा बिहामजो लुबैदोंब्ला मबाइल हो सोरबा बिजामादै लुबैदोंब्ला मबाइल हो बेखायनो जोङो अनजाग्रा फरायसुला फरायसुलि गथ'फोर नोंसोरो फरायफुनाय समाव मबाइलजों बारा दा गेलेसै आरो मबाइलनि गेजेरजों नोंसोरो गाव गावनि फरायनाय लिरनायखौबो नोंसोरो गोबांथार आवबा खालामना लादों बिमा बिफाफोर उन्दै बैसोआवनो गथ'फोरनो जोङो क्लास 5, 6, 7, 8आवनो जोंनो मबाइल होयोब्ला मिथिनो लादो नोंनि बे फिसाखौ फरायनायावबो हमथानो दोनबाय बेबो मोनसे जोंनि थाखाय मोनसे इसु बेखौनो जोबथा आंबो खावलायहरनानै गासै बे जति प्रेम मिथिंखौ नायग्रा अनसायग्रा गासैनिसिम आंनि गोरबोनि अननाय सिबिनायखौ बावहरनानै आरोबाव खेबसेबाव मानगोनां आलासिखौ हामबाय होननानै आङो बे समावनो जोंनि मोगा मोगि लानायखौ फोजोबबाय गोजोन्थों हामबायसै दे गोजोन्थों